दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायावहाय गाहाय दरखं बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि बड'फा फोथाराव दिनैनिफ्राय जागायनानै सानब्रैनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्माया बे जागायजेनबाय आरो निश्चय बे एबारनि जे जानो गोनां बोसोरसालिया जथुम्मा आङो बेखौ मोनसे जारिमिनारि बोसोरसालिया जथुम्मा होननानै बुंनो नागिरदों नैबे खारनाव जे जोङो नुबाय प्रग्रामफ्राव जे बेवहाय जोंनि भारतबर्षनि जाय हम मिनिस्टार जोंनि हादोरनि बिथां अमित शाह जियाबो बेवहाय फैगोन आरो लोगोसेयैनो जोंनि इउनियन बिफाननि जाया एजुकेशन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथाङाबो फैनायनि खोथा आरो लोगोसेयैनो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैगोन आरो लोगोसेयैनो जोंनि बे काउन्सिलखौ आथिखालाव जोबोद गाहामथारै दैदेनबाय थानाय जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा गावनो बे कनफारेन्सआ जाहाथे साक्सेसफुली जानो हायो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों थाफानानै बिथाङा दिथा होगासिनो दङ। गथिखे बे गासै बिथिङै बे कनफारेन्सआ जोंनि थाखाय जोबोद ओंथि गोनां। बेराफारसे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे मोनसे पिस एकर्ड जानानै थांबाय बिटिआर बे एकर्डनि गोबां माखासे दफाफोर दिनै मावफुंजाबाय आरो माखासेखिनि मावफुंजायाखै आरो बे मावफुंजायै जेखिनि माखासे दफाफोर दङ निश्चय जोंनि भारतनि नकर मन्त्रि बिथाङा फैनायजों लोगोसेयै बे गासै बिथिंखौबो नोजोर होनानै निश्चय बिथाङा माबा मोनसे पजिटिभ मेसेज जोंनि गेजेराव होलांगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतुके बर' हारिनि मोनसे सिनस्रि आफाद आरो बे हारियानो जोंनि बर' हारिखौ जे समाव जोङो अलखद समाव दंमोन बै समनिफ्राय बोखांनो थाखाय हाबा मावबोनाय मोनसे आफाद आरो बेजों लोगोसे गोबां आफादफोर दं जाय बर' हारिफोरखौ आरो बर' हारिखौ गोजौ बिथिङाव लाबोनो थाखाय खामानि मावदों। गतिके बे बेलायाव नायोबा दुलाराय बर' फरायसा आफादानो जोङो एखे रुट लेभेलाव गामि ओनसोलनिफ्राय लानानै गोजौ थाखोसिम जोंनि हारिनि थाखाय मा जेंना जेंसि दङ बेखौ लानानै सुस्रांनो थाखाय खामानि मावबोनाय मोनसे हारिनि माहारियारि आफादा दिनै बे जथुम्मानि गेजेरजों आरो बिथांमोना थान्दै मेलाव माखासे डिसिसननि गेजेरजों जोंनि हारिनि जौगानाय ओनसोलनि जौगानाय बेफोरनि थाखाय निश्चय मोजां बिथांमोना सावरायनानै डिसिसन लागोन आरो फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादहा गावहानो मोनसे आलादा सम बिजित दङ आरो बे सम बिजितआ जोंनि गोदान आरो गोजाम सम सफैबा जे गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दानाय बेबो जोंनि सम बिजिरावनो दङ। नाथाय दिनैनि बे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों बेवहाय गोदान आफादगिरि लाबोनाय जागोन ना जाया बेखौ डिसाइड खालायगोन जोंनि थान्दै मेला बिथांमोना दा 4 बाजिनिफ्राय थान्दै मेल जिरायगोन जिरायनानै बिथांमोना सावरायगोन जे जोङो गोजाम आफादखौ सोलाय सोल' खालामनाय जागोन ना गोजाम आफादखौनो दोनफिननानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ खामानि मावनो थाखाय खाबु होगोन बे बिथांमोनखौ सावरायगोन। आं मिजिंथिदों जेखि जाया मानो बे मोजां मोनसे डिसिसननि गेजेरजोंनो फैगोन आरो सावरायनाया जिहेतुके एखे बयनिबो डिस्ट्रिक्टफोरनि जोंनि माखासे अपिनियनखौ लानानै जिहेतुके बेखौ खालायनाय जागोन। दा बेनिखायनो आंहा मोनसेबो बाव डाउट थानाय नङा जे गोदान गोजाम जायखि फैया मानो बे माने एखेबारे सान गोथे साननायजों बे जानाय नङा। जेखि डिसिसन फैया गाहाम साननायनि गेजेरजोंनो जागोन आरो जोङो बेखौनो गनायनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानिखौ मावलांगोन आरो फैबाय थानाय समाव जौगानाय जे बिथिं आद्रा दंबावो निश्चय बिथांमोना बेखौ नोजोर होनानै खामानि मावगोन।